बानलु बायदां नैबे नारें खमलाखौ न'आव लांनानै फावगालिनो हैथां गाबागाव हैथां आंलाय मानो हैनांगौ जाखो नों न'आव थांखागोन ना बेनिखायनो नोंखौ हैथां होननानै बुंदों मालाया खमला जागोन आं हैनांगौ नामा नोंना माथो खोथायानो उल्थासोखा अन्नानै हैथां ना बानलु बायदां फावगालिया नारें खमला जानानै गोथाव मोनो फावगालिया मा जानानै गोथाव मोनो मोना बियो फावगालिनि प्रब्लेम आं होया नोंखौ बुंनानै जेबो लाब गैया न'आवनो लांगोन आंहा आंथ' नोंखौ बादा होआखैना न'आव लांनाङा होननानै जोंलारि गाज्रि नाङा आंखौ ओइ जोंलारि माखौ रागा जोंखो नोंलाय नोंखौलाय आंलाय मानो रागा जोंनांगौ जाखो जोङाखै खेबसे आंनिथिं नायहरलाय दरखार गैया अके लानानै थांगोन दे आं बाइकआव दोनहैथां खमलाया नोंखौ बानलु बायदां आं खेबसेल' बुङो जागोन दे बानलु बायदां नों थारैनो जोबोद मोजां मानसि मानि थाखाय मोजां जालायखो आंलाय नों खुगायाव मोनसे गोसोआव मोनसे बेनिखायनो आं नोंखौ मोजां मोनो बानलु नों खुगाया जेसेबां गोखा बुङा मानो नोंनि गोसोआ मालाबाबो खुगानि थिननाय बायदि मावा बेनिखायनो नोंखौ आं मोजां मोनो आयौ बाला सिरि सिरि लोगो हमलाय मुसुगुर फुलायलाय नामा बिदि जेबो नङा होमबालाय माथो बेवहाय सानैबो स्रें गसंनानै दं आं एन्थनियोखौसो नेदों बेवहायनो बानलु बायदांखौ लोगो मोनदों नंगौ आरो नों दासिमबो एन्थनियोजों रायलायो औ बेनि बिमा बिफाया नोंखौ सैयो आरो बेफोरखौ गुवारै बेखेवनानै आं बुंजोबनो हाया बेयो आंनि पार्सनेलसो अके ओइ बानलु बायदां नोम्फा नारजि बुदाङा माथो अमा राजाजों होसो जागासिनो हो मानो मैया हराव अमा राजानि बिनानाव दावदैखौ खुदुमनो नागिरदोंमोननो बिनि रागायावनो होसो जालागासिनो दंनो आरो नारजि बुदाङा ओइ मादै खोथाया नंमारगौना नंमारा जुदि नंगौबाबो बानलु बायदांनि सेराव मानो बुंदों आंलाय जेखौबो बुंखायो ना बानलु जोंहा सानैबो लोगोसे नङा होमबा बानलु बायदांजों आंजों लोगोसे मिथिबाय नोङो बेनिखायनो नोंसोर सानैनि लोगो हमलायलाय मुसुगुर फुलायलायखौ आं खोन्थाया रावनोबो मिथिबाय दे लागाव लोगो हमलायबाय था बिदिनो बानलु बायदांखौ आखाइ मुथियाव ला जेबो गोरा हमना लाखा फै मा बुङो जोंलारि आयौ बाला एन्थनियो मादै नों थाथ' आरो बानलु बायदां होमब्लाबो फावगालिनो हैनो दाबाव बाय बानलु बायदां आंखौ सानोब्ला आं दुखुसो मोनफालाय आं बेसेरा ना धन सम्पतिनि अभाब ना महर मुस्रिनि अभाब ना जानाय लोंनायनि अभाब नोंहालाय होमबाबो सासे मानसिनि अभाब जाबाय आरो मा जाखांलायखो नोंहालाय आंलाय जेबो जायाखै माने नोङो जोंलायखौ सिरि सिरि मेथे मोहरायनि गोसोनि बिदि मोजां मोनोना सैमा फाग्लिनिफ्राय ट्रेनिं लानानै फैनाय ना माने माथोफोरा मेथाइ खनबा सैमा फाग्लिजों एखेखा थामिस नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आं नों बिराद मोजां मोनोना जोंलारिखौ आं जोंलारिखौ मोजां मोनो होननानै नोंनोथ' आं खोन्थायाखैना जानला मोनला गावनि गोसोनि बायदि मानो बुङो नोंलाय आं सैथोखौसो सैथो बुङो मिथिबाय नोंसा नोम्फा बायदि आं नोंसा नोम्फायाबो सैथो बुंग्रा आंबो सैथो बुंग्रा जों सानैनि जराया बेसेबांबा समायना जागौमोन मिथिबाय होमबालाय मानोथो जरा जायासै नोंलाय आफाजोंलाय माथो बुंबावनो बाल हास्थायबा मालाय मोनो आरो आंलाय नोंसा नोम्फाखौनो हास्थायाखैना नोंसा नोम्फे जाथिखौनो गोसो थोआखै नोंसा नोम्फाखौ मोनैनि दुखु दाहाखौ बावनो हायियाव आरोबाव जाथिखौ गोसो थोना लाबाय जाथियाबो आंखौ गोसोखौनो थोआसै बा खारस'नो थांबाय बायबाय आं गैया लाखिजायासै जों हिनजावफोरा जायखौ हास्थायो बेखौ मोनाहाय बाल जों हिनजावफोरा हौवाफोरखौ सिगांग्रो गोसो थोबाबो गुन्दि बैथालि बाजारि होनजायो जों हिनजावफोरा हौवाफोरखौ आइ लाभ इउ बुंग्रोबाबो दाय जायो जों हिनजावफोरा दाबायदियाव सोरबा हौवाखौ बिराद हेन्डसाम नुनानै आं नोंखौ गोसो थोयो होननानै लाग्रा एकदम लाजिंसिंसो जाखायो हौवाफोरासो हिनजावफोरखौ गोसो थोयोबा मोजां नुयोबा बयफ्रेन्ड दंना गैया आं नोंखौ मोनबा लागौमोन बेफोरबायदि बुङो आरो हिनजावफोरा बिदि बुंनो हाया मिथिबायना आरो मोनसे बिराद गिदिर गोरोन्थियानो जाबाय हिनजाव गोनांखा गार्लफ्रेन्ड गोनांखाफोरखौसो फसायबाय बाल आंबो बदतमिजसोखा जायनि थाखाय आङो हौवाखौनो मोनासै आरो आंनि फसायनाय दाबो बमब्रमाजोंनो किडनेप खालामजानानै हाबा खालामजाबाय बेखौनो लानोसै होननानै गोदनायाव आलायना लागासिनो आङो थांफै बिफाखौ मिथिबायना बानलु जों जायखौ हास्थायो बेखौ मोननो लुगैनोबा थां लाजिनायखौ ज्राब गार गिनायखौ ज्राब गार
मोजां मोनदोंबा मोनदो ब्लड लानानै खार बेनिफ्राय आरो आं नोंनो इसेबां गिदिर गिदिर गियान होनो हाया मिथिबाय आरो मा बुंबावनो आं नोंसा नोम्फा नारजि बुदांखौ मोनबा आं दाबो बे खोथाखौ आइनि सिगाङाव मानो बुंनानै लायाखै नोंलाय नोंसा आइनि सिगाङाव बुंनानै लाबा खुगा खुगा जानानै थाया आंना मिथिबायना बोखावजागोन बोफ्रावजागोन बिसिजागोन आङो नोंसा नोमा हाफांजों जियानो जादोला आं थांनोसै अके बाय मोजाङानो जादों आफाया बेखौ सायख'यैया आरो जोंलारिया दिनै जापानाव थांसिगोन बेनिफ्रायथ' बेखौ मालाबाबो लोगो मोननाय नंला आंहालाय मा गाव माब्रै जापानाव थाङो गावनि खोथासै आंहा बुंनो गोनां जेबो खोथा गैया नोंसानि वाइन शपखौ सोरबा बुख्रुबनानै गालांबाय औ सोरबा सिनाय मोनै मानसिया बुख्रुबनानै गालांबाय जानो हागौ जोंहानि सोरबा सुथुर बे मानसिखौ नागिरनायावनो बिजि जागासिनो आं बेनिखायनो आं नोंखौ थाब लोगो हमनो हायाखै आच्छा दाबो जेबो नङा जोंलारि आं नोंखौ गुवाहाटीसिम दोननानै फैगोन सानदोंमोन आंबो नोंजों जापानाव थांनो नाथाय न'आव माखासे खामानि दं बे खामानिखौ फोजोबनानै आं थाबैनो जापान फारसे फैगासिनो न'नि खामानिखौनो मावग्रोजोब नोङो जापान फारसे फैलायलायनो नाङा मानो नोंखौथ' नायनो फैनो हायोना आं जेबो नङा न'आवबो गोबां खामानि थायोना नों बेफोरखौनो माव न'नि खामानियाबो खामानि जाबाय थागोन आरो आं थाबैनो बेफोर खामानिखौ फोजोबनानै नोंनि फारसे फैगासिनो एन्थनियो आं फंसे बाथ्रा बुंनो थाखायसो नोंखौ लिंहरदोंमोन मा बाथ्रा आं मा सानो एन्थनियो दाबायदियाव नोंजों जुलि जानानै थाङोब्ला आं जब मावनो मोनगोन ना मोना आंनि केरियारखौ आं लानानै सिनसियार जानो हागोन ना हाया नों बेफोरखौ मा बुंलाबायदों जोंलारि गावनि केरियारनि थाखायनोथ' नों जापानाव थांदों नङा होमबा नोंनि सिमांखौ आं जेब्लाबो जाफुंहोगोन नों जेबो साननाङा नाथाय नोंनि आइया बेफोरखौ साना नोंनि आइया लुबैयो आं हाबा जाखांनायनि उनाव साख्रि मावनाङा होननानै आइया बिदि बुंदों औ नों आइनि बुंनायखौ बांद्राय जेबो साननाङा जुलिया जों सानैसो जागोन डिसिसनाबो जों सानैनिसो जानांगोन बेनिखायनो नों जेबो सानालासिनो जापान फारसे थां नाथाय नोंसा आइया आं बेखौ बुजायगोन जागोन दे नों बांद्राय जेबो साननाङा जोंलारि नोंनि सिमांखौ मोगथां महर होनो आं 100%निबो बारा जुजिगोन आरो आं नोंनि सिमांखौ मोगथां महर होनायाव जेब्लाबो थागोन अके बिदिब्ला गुवाहाटीसिम दोननानै फैनोसै आं नोंखौ बेगफोरा पेकिं जाखाबायबा औ गासिबो जाजोब्बाय बिदिब्ला नों न' फारसे थांलाय मोनसे खामानिखौ फोजोबग्रोनि जागोन दे बानलु बेदां आं मिथिगौ नों जोंलारिनि मोजां लोगो नाथाय आं जोंलारिजों नोंनि क्लजनेसखौ आं एसेबो मोजां मोना हायोबा जोंलारिनिफ्राय गोजानाव था आं सिगाङावबो बुंखांबाय आं मानो नोंनि खोथाखौ लानांगौ जाखो मानो होनोब्ला आं जोंलारिनि बयफ्रेन्ड नों जोंलारिनि बयफ्रेन्ड मारना डाउटसो दं आंहा नों जोंनि रिलेशनशिपखौ लानानै मा सानो बेवहाय आंहा जेबो बुंनांगौ गैया नाथाय जोंलारिनि सेराव थानायखौ आं लुबैया बेनिखायनो जोंलारिनिफ्राय गोजानाव थानांगौ नों आच्छा जोंलारिखौ मानो प्रटेक्ट खालामनो हायाखै जोंलारिखौ प्रटेक्ट माबोरै खालामनांगौ बेखौ आं रोंबाय जोंलारि आरो आंनि गेजेराव हाबनानै नोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया आं नोंखौ मोजाङैनो बुंदों जोंलारिनिफ्राय गोजानाव था आरो मुभ अन जानो नाजा मा जोंलारिनि सायाव फोथायनाय गैया नामा दङ आंहा फोथायनाय जोंलारिनि सायाव अब्ला दिनै मानो सिलाय खोन्थानांगौ गोनां जादों आंखौ मानो होनोब्ला आंहा नोंनि सायाव फोथायनाय गैया बेनिखायनो जोंलारिनिफ्राय गोजानाव था मा बाथ्रा बुंनो नागिरदोंमोन हापां बेनो नोंसाजोनि खोथाखौनो लानानै बुंनो नागिरदों आं नोंसाजोआ एन्थनिय'खौ गोसो थोयो नङा होमबा नोंथ' बे खोथाखौ मिथिखागौ बिफाफोरा मिथियाबाबो बिमाफोरा एसे एनैखौ मिथिखायो नङा होमबा नों बेखौबो मिथिखागौ जोंहानि फिसाजोजों एन्थनिय'जों आस्थाम सोलायदोंमोन होननानै बे आस्थाम सोनाया फिरायफिनबाय होननानै आं दा बेफोरखौ जेबो बुंनो थाङा होमबाबो नों मा सानो जोंलारि आरो एन्थनिय'नि सोमोन्दोखौ लानानै आं जेबो दा सानदों आंखौ आं सासे लोगो हिसाबैसो नोंजों रायलायनो फैदों आंलाय माथो बुंबावनो हापां सिगांनिफ्रायनो गोसो थोलायखायो एन्थनिय'जों जोंलारिजों गेजेराव नोंसानि फिसाजो फावगालिजों आस्थाम सोनायखाय जोंहाना फिसाजोआ एरायनाय बायदि जादोंमोन आरो दा हनै एन्थनिय'आनो जोंहानि फिसाजोखौनो नागारथारा एसेबां नोंखौ लोगो मोनबाय खमसे खम नों आंनोथ' खोन्थानो हायोमोन ना आं सानबाय मा मोखाङै खोन्थानो आं नोंनो होननानै बेबो मोनसे नोंबो मा खुगायै बुंनो नङा होमबा अब्लाबो मोनसे खोथाबाव माथो एन्थनिय' बिमा बिफाया जोंलारिखौ बिहामजो महरै गनायाबा खोनानाय बायदिबाथ' जोंलारिखौ बुथारनोबो नागिरबायमोननो माथो मा नों बेफोरखौबो मिथिया आं जोंलारिखौ बुथारनो नागिरदों होननानै मिथिथारा आंनोबो दाउसो देलायासो खोन्थादों बेनि खोथाखौबो लागोन लायासो लादों आं उनावहाय मिथिबाय बानलु बेदांनिफ्रायबो बेबो आंनो खोन्थाबाय फावगालियाबो आंनो खोन्थाबाय बेनिखायनो नोंनाव सोंनो फैबाय आं खोथाया बेसेबां सैथो होननानै
दाखालिबो माथो एन्थनियो बिमा बिफानाव थांनानै आलासि जाहैदों मालाय नोंसोर। गावसोरनो ब्रा ब्रा लिंफैनायखाय थांदोंमोन आं। आरो फिसाफोरनि खुसियानो जोंनि खुसि होननानै जेबो बुङासै। एन्थनियोआनो गाबफैबाय थायो जोंहानि जोंलारिखौ नांगौ होननानै। माथो होनबावनो जाबाय आं। गोसो थोलायनायखौलाय बोरै होबथानो जाबावबाय आं। आंबो सानो फिसाजोनि खोथा। नाथाय गोसोनि बेलायाव जों हाजारखि बिमा बिफाया बुङा मानो गोसोनि रावफोरा बेलेग जायो। गावसोरबा मा सानदों मा थादों जोंलाय लोगोआव थाफानोल'सो हायो। गावनि फिसाबानो जाबसिनजोबनानै होनोबो हाया। मालाय गावसोरनो रोंखा राखा। माथो होनबावनो आं मालाय। माथो होनबावनोथ' आरो। आंबो बेखौनो बेसेबां नंगौ बेसेबां नङा होननानै सोंनो फैदों। आंनि सोंनायखौ गाज्रि मोननाङा। मोना मानो मोननांगौ जाखो? आरो मालाथो थांगोन जोंलारियालाय जापानाव? दिनैनो थांनो ओंखारदों। आं दसे थानानैनो दखानखौ बन्द' खालामनोसै। दिनैनो थांसिगोन होमबा? औ दे होमबालाय आं मालाय माथो खालामबाय थाबावनो। आरो माया राननो जाबाय। सन्दलाखौ थिनहरबानो जाबाय जोंहानाव। जागोन दे। हाबां औ जोंलारिखौ लानानै दुखु दा मोनदे। मानो दुखु मोननांगौ जाखो? एसेखौलाय आंबो रागा जोंदोंमोन आरो जोंलारिया खोथाफोरखौ लाखुमाना दोननायनि थाखाय। जेबो नंला दे दाबो। नोंसोर जेखौ मोजां नुयै खालामबानो जाबाय। मालायनि न'खरावलाय बोरैथो हाबफाबावनो आंबो मालाय नङा होमबा? लोगो हिसाबै नोंजों दिनै रायलायफैबाय आरो आङो बेनोमोन। दे सन्दलाखौ माइ राननो थिनहरबानो जाबाय। जागोन दे। नारजि बुदां हलखौ दिन्दां बर'लाय मानसिया खुदुमनो आंनि बिनानावखौ खुदुमनो नोजोर होग्रा नोङो। नोंखौनो खुदुमग्लिजोबगोन आं। नोंनि बिनानाव थानायमोनबाथ' आरोबाव मोजांसिनमोन। नाथाय दा गैया। महाराजा आंनि खामानि मावनाय जायगायावबो मानो इसेबां दावराव खालामबाय थादोंलै? लेबारफोरा नाहरगासिनो दं। आं मा मिथिगौ? नों आंनि बिनानावखौ जेरै खुदुमनो नागिरदोंमोन थिग बिदिनो नोंखौ खुदुमगोन आं। महाराजा बांद्राय गोदाव सोराव नङालै। आं नोंनि बिनानावखौ खुदुमाखै। नागिरदोंमोनथ' नोङो खुदुमनो। बेनिखायनो आंनि खुदुमनायखौनो ला नोङो। मा एसे मैला सानोब्रा नोंलाय? आंलाय मानो खुदुम जालाबायनांगौ जाखोब्रा नोंजोंलाय? खुदुमथारगोन आं नोंखौ। जालालै नोंजों। बहा थाखुमादों? नोंखौ खुदुमाबा गाराब्रा आं दिनै। गैलालै दिनै बसआ खुदुमनासो गारमारसिगोनलै बे। देनजार रागा जोंबाय जोंना बसआ आंनि दाउदैखौ खुदुमनो नागिरनायनि थाखाय। मानो नोजोर होनांगौ आंनि दाउदैखौ? मोनदों साला दासे। जोंलारि आइ जापानाव थांनानै मोजाङै सोलोंथाइ लाहैदो दे। न'नि खोथा जेबो साननाङा दे। जागोन दे आइ। नोंसोरबो आंनि खोथा जेबो साननाङा। खालि आंनि थाखाय आरज गाबहरबानो जाबाय। दे जोंलारि आइ थांदो दे। आफा थरल' थादो दे नोंसोर। आं थांनोसै। दे फिसा मोजाङै मोजां थांदो। खुलुमबाय आइ। दे फिसा नोंनि साननाया जाफुंथों। आफा खुलुमबाय। दे फिसा अराय गोजोनै थाथों। इसोरा नोंखौ अराय हेफाजाब होथों। थरल' मालाबानो जि गोजौ जाबाय माथो नोङो। मानसिया मानो गाहाय जायो मानो गोजौ जायो बेनि फिननायखौ आं मालाबा होसिगोन दे। आरो दाउदैया माला फैनाय दाउआ माला फैनाय बेखौ सोंबाय थानांला। आं बेनि फिननायखौ मोनबाय। आदा बानलुआ आंनो खोन्थादों। दे अब्ला मोजांनि बाथ्रा। आरो आफा बिदिबा आं थांनोसै। दे फिसा। एन्थनियो नों आंखौ गुवाहाटिसिम दोनैनो सम मोनगोन आरो? मानो थाखाय मोना जानो नोंनि थाखायलाय? थां गारियाव जिरायहैथां आं बेखौ सोहैनोसै। जागोन दे। आइबाय आब' जोंलारि। फिसा मोजाङैनो थांदो। जोंलारि आइ मोजाङैनो थांदो। जापानाव सहैनाय लोगो लोगो कल खालाम। जागोन दे आयै। एन्थनियो फिसायाथ' जेबो नङा र'। बिमा बिफायासो दा। आंबो बेखौनो सानो। एन्थनियोआलाय जेबो गाज्रि नङा। बिमा बिफायासो। मा होनखो? बे थाइनै थाखानि सिख्लाया थांलायबाय जापानाव फरायहैनो? बे नंखाय स्कलारशिपनि फैसाजों बेयो दुगिथार जाथारदों। आं बेखौ बुंखादोंमोन आंनि फिसालाजों जुलि जानांगौबा नों जापानाव थांनो मोननाय नङा होननानै। आरो बे एन्थनियोआबो बे वाइन शपनि बथलखौ सोर बुख्रुबनानै गालांखो बेखौ नागिरनो नागारि बेजोंसो थांलायबाय। बेखौ मालाय माथो बुंबावनो आं मालाय। मालाबाबो बिमानि खोथाखौ लाया। आरो बे जोंलारिया मानो आंनि खोथाखौ लायालासिनो जापानाव थांनांगौ बेलाय? दा मा खालामनांगौ मेडाम? मा खालामनांगौ? एक्सिडेन्टखौ ओरैबायदि खालाम जाहाथे आंनि फिसालाया जेबो जाया। थां माबार। जागोन दे मेडाम। आंनि फिसाला थानाय समाव जेबो खालामनाङा। जेब्ला आंनि फिसालाया गुवाहाटि एयारपर्टनिफ्राय फैयो होमबानो खायदा मोनसे बाहायनानैब्लाबो जोंलारिखौ किडनेप खालाम। जागोन दे मेडाम। आं मानसि थिनहरग्रोखाबाय। मोजांनि बाथ्रा बिदिबाथ'। गुवाहाटियाव थानाय माखासे मानसिफोरखौबो आं खोन्थाखानानै होखानोसै। दे बिराद मोजांनि बाथ्रा। बिदिब्ला आं खामानिखौ जागायनोसै। थांदो माबार। बे बाराव जेबो फेलें खालामनांला। जागोन दे। बे जोंलारिया मानो आंनि खोथा फंसेबो मानिया? आं बेखौ बुंखादोंमोन जापानाव दाथां होननानै। आंनि खोथाखौ मानियाखै। क्लिअ'पेट्रानि खोथाखौ। एसेबां गोहो गोरा जाबायना बे हिनजावसाया। आंनि फिसालाखौ फिदिंबाय थानानै बियो बिमाखौ फिदिंनो नागिरदों। मालाबाबो जाहोआ आं बिसोरनि जुलिखौ। मालाबाबो। दाबायदियाव बिहामजो लानानै फैयोबाबो सुख सान्थियै थाहोआ आं।
बानलु बायदां मा खालामदों नोंलाय बेवहाय हारसिंलाय? जेबो खालामाखै। बानलु बायदां एसेबां बुरजा खमला आं थाइसे जानो हागोन ना? मोना। मानि थाखाय गोखैथार नामा? गोखै नङा, नाथाय आं जाजानो बादों। मानो दे फैसा होनानै जाबालाय? बे खमलाया फैसानिख्रुइबो बेसेबांबा गोजौआव, बेनिखायनो बे खमलाखौबो नोजोर दाहोदों। जागोन दे। ओमफ्राय दिनै जोंलारिया जापानाव थांबायनो नंगौ ना? आं मा मिथिगौ? सरि, आंनि बुंनायखौ गाज्रि मोनबायबा। अके, थाइसे जानो हागोन दे। नंगौ? थेंक इउ बानलु। थेंक इउ आरो सरिनि गोनांथि गैया। थाइसे जाबानो जाबाय। नोंलाय नों जायोबा आं नोंनि थाखायबो जिरनानै होगोन। मानि थाखाय? जेबो रिजन गैया। सोरनो कमलाखौ जिरनानै होगोन? आंनावबोथ' आखाइ दङ ना। सिखिरि, नोंनि थांखिया मा आं मिथिया, नाथाय नोंनि थाखाय आं जेबो साननाय गैया। आं मिथिगौ बानलु बायदां, नों आंखौ लानानै जेबो साना। गोदोबो क्लासाव आं नोंनो जेबो फोरमायनो हायाखैमोन। नोंबो आंजों मालाबाबो रायलायफेरखायाखैमोन। अब्ला दालाय मानोथो? गोदो आं जे खोथाखौ बुंनो हायाखैमोन, दा आं बुंनो सानो बानलु। आं नोंखौ गोसो थोयो बानलु बायदां। आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। मानि थाखाय? मानि थाखाय गोसो थोयो नों आंखौ? आं मिथिया बानलु। गोदो जेब्ला जों स्कुलाव थायोमोन, स्कुलनि टाइमावनो आं नोंखौ जोबोद मोजां मोनखायोमोन बानलु। आरो नों गोसोआव दङ ना गैया मिथिया, जेब्ला एनुवेल फांसन जायो, बै समाव आं नोंनि बिजाब सिङाव गलाब बिबार बासि होनानै दोनदोंमोन। होमबा बियो नोंसो। खोनासं सिखिरि, आं नोंनि मोजां मोननायखौ रेसपेक्ट खालामो। रेसपेक्ट खालामदों बे नङा जे नों आंखौ मोजां मोननो हायो। नोंनि गोसो सिङाव मेलेमाव मा सानदों बेखौ थाबैनो बुस्रांजोबनानै होदों। मानो होनोब्ला आं नोंखौ गोसो बोथोनो हाया। एज ए फ्रेन्डबो आं नोंखौ एक्सपेक्ट खालामनो हाया। नाथाय जेबो नाथाय नुथाय गैया। आं दिनै नोंखौ क्लियार खालामबाय सिखिरि। आं नोंखौ मालाबाबो गोसो थोनो हाया आरो नोंबो आंखौ बेफोरबायदि साननायखौ ज्राब गार। जेबो नङा बानलु, नों आंखौ मोजां मोनाबाबो। नाथाय आं नोंखौ मोजां मोननायखौ आंखौ हेंथा दाहो। नोंखौ जे आं हारसिं गोसो थोयो बेखौ मालाबाबो हेंथा दाहो। नों मा खालामो मा सानो बे नोंनि पार्सनेल प्रब्लेम। नाथाय आंनि सिगाङाव मालाबाबो नोंनि लोरबांथिखौ दादिखाय। मानो होनोब्ला नों आंनि टाइपनि नङा। थांनो हासिगौ नों। जागोन दे बानलु बायदां। ननसेन्स, बेयाव आंखौ गोसो थोनो फैदों। जायखौ हास्थाया बेसो आंनि सेराव सोफै। जुदि सिखिरिनि जायगायाव जोंलारि जानायमोनब्ला मा आं बिदि राव बाहायगौमोन? जोंलारिखौ आं आंनि गोजानाव थिनहरगौमोन। मालाबाबो थिनहरनाय नङामोन आं। जोंलारि, नों जेसेबां आंनि गोजानाव थाया मानो, आं नोंनि सेरावनो फैबाय थागोन। आंबो नोंनि खाथिसिम जापानाव थाबैनो फैगासिनो। नोंखौ आं मालाबाबो हारसिङै हेगारा। आं नोंखौ खोथा होखादोंना जोंलारि, नोंजों आं जेब्लाबो थागोन होननानै। नोंनि सुखुआव नङाबाबो नोंनि दुखुआव। अब्लासिम आंखौ नेबानो जाबाय।